लाइफ बिल्डिं न्यूज लाइफ बिल्डिं ले मोजां नालाय न्यूज लाइफ बिल्डिं ना बुंदो नावरा माने जों माबा साखाय गिदिरबो मोनो इयाव जों एसे खम मोनो बेफोरो बेसां ग्रामनिथ' ओरैनो मिथिलाय 30 ग्राम 22K नैदि माबायदिखौ लायो हाबायाव बांसिन मानसिफोरा बेफोरनो सोलियो नैबेबायदिफोर मोजां बिदियाव सोलियो पुराना डिजाइन गोदोनि डिजाइन लेटेस्ट माबा डिजाइन दं नामा निउ डिजाइन निउ डिजाइन बेयो बे बेसेबां दायो 30 ग्राम बाथ' 10 ग्रामावनो 50 बाथ' 1.5 लाख जागोन माथो 1.5 लाखनि बारगोन बेयाव 1.5 लाख बेखौ मोजां नांगोन बे मोजां एकदम बरिया बेथ' बे 2 लाख जागोन माथो 18 ग्राम ये मोनफाखागोन एजासो बेखौ माने मोनफाखागोन दे नायलाय बेनि प्राइसखौ मोजां नांदों न टोटल सेटआव माने सेन थाफाय ना मायाव कानफुलि आरो माने गोरनानि 1,10,000 बे मोननै बे आइस्टामाव 25 हमबाय बेसे जाखो 110 25 135 बेनिफ्राय खोनानि ओमफ्राय माथो नांगौबो ना रिंकि बे आसान आखायाव आसान 2 लाखसो खमनि लाबाबो 2 लाखसोआवनो जाहैगोन आरोना आसानाथ' गोल्डनि लाबोला 1 पार जाखायो आसाना मानदा आसाना फैसाना 2 लाख বুজিপোৱা না বড়ো শিকাবি তাৰো বড়ো শিকাব লাগেতো আগতে বড়ো শিকাবি আমিতো এছামিজ জানে হয় না নহয় ডিজাইना मोजांथार बेयो बेसेबां ग्राम दं बेबो 1,10,000 दं नामा 15.26 1सोआव फैगोन आरो माने इगनैखौ नुफाखागोन न कानफुलिखौ बेलेग सोलायनाबो लाजागोन माने झुमकाबाबो लाजायो इनि झुमकाफोरा इनि झुमकाफोरलाय झुमकाया अजन थायो खिन्थु झुमकाया इयो मोनसेयानो 80 सो जागोन नङा अजन थाबाबो सनाया खोथा गैया मानो होनबा जोङो बेखौनो देनां फानफिननाबो फैसा मोनो नङा आंनिया मथलबा बेसे फिसाद्राय जागोन फैयो गोरनायाव ना কোনো सनाया नङा नोङो तारसेल होयो उनथिं होयो बेलेग माबाना होयोना सना नङा उनथिं होदो नों लाजायो गोसो नोंनि गोसो माने बारायगोन मोजां नाङो आरो मोजां नाङो माने बेस्ट नांगौ नालाय इखो मोनसे गुफुरदो नङाबो बरमायावथ' र' जोंनि जायगायावनो गामिजों सोंथारदों गामिया बमा गथार खाथिनिया बालियाज्रि गोबाव जाबाय बेयाव थांनाया मोजांथार माथो बेबो बेनो नैखौनो दाम खालाम नै बबेनिमोन ना माने 2 लाखआव बरिया हागोन आरो ना हाबानि बाखि 2 बारखायो ना नर्मेलि बाय फिसा लाबाबो 2 लाखआव हागोन मोजां इखौथ' मोजां आं नैखौ ओरैनो मानसिफोरना माने खामानिखौ मावबाय थानो आं माबानि खेला जानायफोरखौ रसमनि दिनैनि रेट हिसाबै हाबानि सना बायदिहाय लोगोफोर 2 लाखनि बायगोन 64,700 बेयाव 64,700 बेनि प्राइसआ 60 ओरैनो खनानि दामानो 50,000 खा 64 ग्रामाव माने 64,000 जादों ना बेयावनो 64,000 होमबा बे मोननैखौल' मोनगोन 64 बेनि खमनियालाय बबे 30,000 दामनिया 5 ग्राम बानो 30 प्लस जाखायो बेबायदिखौ मोजां नुयो खिन्थु बेफोरो माने 30,000 31 32 बेफोरो बेसे बे बारा जागोन बे नैमोन ना जों नायनाया खम जागोन एसे
खम दं आरोना बेफोराव अजना खम दं अजना खम दं आरो गिदिरबाबो अजना खम दङ केमेराखौ होथेदों बेयो माने खमसे खम 30 बा बेखौ जरासे 30 ओमफ्राय आसिथामा बेसेबां आसिथाम मोनसेयाव खमसे खम जेन्टस लेडिस 20 प्लास माने 30 ओमफ्राय 20 प्लास आरोना मोननैदो 30 माने मेक्सिमाम 55 ओमफ्राय गोदोनानि माबायदि गोदोनानि आरो बेफोरबायदि माने मोननैबो थाखायो सेट पुरा गोदोनानिखौ देखायनो गोदोनानि नायनो बेजों हमना लाबाय 55 आरो ना मोननैजों 35 नि लाबाबो जायखिजाया नोङो पुरा सेट लानोब्ला नों 2 नि बारा नांखागोन 2 लाख नांगोन बारा नांगोन नोंनि गोसो आरो बेसे आंनो 2 लाखसिम नांखागोन बारा जागोन आरो माने देलाय खनसेलाय जिरायलाय आंलाय माबाना दोन मासे केमेरा माबाना